Kajamara RD ब्लक नि बिसिङाव बिदिनो 21टा भिलेज जों दिनै एलाकायाव सामुग्रै बे एलाकानि जे भिलेजनि जे ताबुक जों भिलेज कमिटि चंगै रिबजानि चेयारमेन मेम्बारनि बंनि जे रेजुलेसन बाय सामुर खालायजाया जे रिमानि बिसिङाव जों जेन बेनिफिसियारि सिलेक्ट खालायो बेनिफिसियारि रियाकारै आरो अन्नरनो खालायथ'नि जागोन ताई जे दाबो एलाकायाव जे भिलेज 21टा भिलेजाव अबहायनो दैनि अनेक समस्या दङ लामानि समस्या दङ जे लामा अदेक खालायजाक दाबो पाइया आबादनो दति पाइनानि बागै जों दिनै 21टा भिलेज मिलुयै दिनै जोङो ब्लकआव इलेक्ट्रिसिटिनि बागै जों खालायो